नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय बेलासिबाय मा खालामनो मा मानो जालायबाय दसे टिभि नायनोसै नायलांबाय थादो नोंथांमोनाबो दिनैनि बे आंनि भिडिअखौ बाबुआ बेरायनो लेंना लांलायबाय हनै बिफाखौ गेले बाहेरायावल' ओंखारनो नागिरो खालि बैथिं मोनसे फिल्ड फिसा दङ बेयाव गथ'फोरा बल गेलेयोना मालाबा मालाबा दिनैबो गेलेदों ओंखायनो लेंलांबाय थादों बियो ओरैनोबाबो थांखायो थांनाया बिसोर बाहेरायाव थांगौ मानि आंहा दसे टिभि नायनोसै टिभि नायनायानो दसे नायफैदां बिसोरखौ मा खालाम बबेथिं दङ होनना बैहाय दुर्गा फुजा जायो मुर्ति बहायो बेयाव माने कल'नियाव जेसेबां फिल्ड दङ बेयावहाय बानायफ्रामजोबोआनो आरो दुर्गा फुजा ओमफ्राय नै एबार आइया जोमग्रा लालायना थांबाय एबार आइया लांसिगोन दहाय थाङाखैमोन जोमग्रा लायैखाय एबार जोमग्रा लानायखाय थासिगोन आरो बे बेरायनो होनबाथाय जा मोजां मोनोना गथ'फोरा ओमफ्राय नै आंहा टिभि नायनायानो दामनाय खोनानानै बाहेरायाव ओंखारलांदों ओमफ्राय बाबुआबो मालाबानो फैना बिफाजों दंफिनो आं मिथिलायाखैमोन बिसोरबो नाहरबाय थादों माने बाङालिफोरनि हाबा जादों खोमा ओमफ्राय खाथिफोराव बिसिना माने दै लायनो थाङोना बेयाव बिराद दामखौनानै लायो आरोना मोसालायो दामनायखौनो सार्कासनि बादिसो खोनायो बिसनिखौ मोनानि थाखाय दुन्दिया खाखानोसै नै एसे दंसाबो जानो आन्था बारा गैया लाफायाबो एसे दङ जोंहा ओरैनो मालाबा मालाबा जाबाय थानोबो बाखायोना न'आव थाबाथ' आरो जानो बायो अबेबा बुस्थुखौ बायनायखौसो गोथाव मोनोना बाबुमोनाबो गेलेबाय थाथों ओरैहाय Tukang, dundian deh dundian ya babu. Bawa kardeng dong, no. Babu na. Kelte nikal gaya. Ini. Punai kali sampai tinjau. Punai ada bicin thang bay. Punai. Ang dundia sim thang sih. थाम्फै होदों आइया धुना सावदों थाम्फै जायोना जानो दुन्दियाखौथ' सुना दोनखाबाय ओमफ्राय मोनासिनि माखासे खामानि थायोना बेफोरखौ मावनोसै बाबुमोनाबो ओरैनो बाहेरायाव दंबाय थायो खाथिनि गथ'जों रायज्लायहरबाय थादों दसे उनाव लोगो मोनगोन दे माबा माबि खालामगौ मानि खोमसिबाय मोना जालायलायबाय माखासे खामानि थायोना माने बेलासिनि खामानि मावना दोनखानो होनना दोनखाजाया टाइम मथे मावनांगौ जायो किसुमान खामानिखौ ओमफ्राय दाथ' मोनाबाय बेनोसै आरो जोंनिया दा साहा लोंनोसै बेलासिनि रोंबायलै बाबुआ ना साम'सजों हायना जानो रोंबायना बाबु हायबाबो जायासैलै जाया आखाइजों हानदों हमना होआमोन बाबु हमना होनानै हायखांना होमोन बाबु
enggak apa? Saya lihat. Aku sakit mana? Nah. Nah. Bisa dah? Apa? Apa? Nah. Apa? Ini mami kenapa nang ini? Mami ke? Hei, babu nami kena cengdeng. Dia kena cengdeng. ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन नायनायफोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय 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 दे बाय बाय दे आरो खनसेबाव होन